उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 23 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि लादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जनता गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लोगोसे खाग्राबारि दखरा एबसुनि हेफाजाबजों बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि बादियै 23 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ दिनैनिफ्राय खुंजेनबाय। बे गेलेनायखौनो बेखेवजेननानै होदों बिटिआरनि इएम डक्टर नीलुत चौधुरिया। बादायलायनायनि गिबि गेलेनाया जागायो खाग्राबारि दखरा एबसु आरो खैराबारि दखरा एबसुनि गेजेराव। दिनैनि बे मेहेरगोनां बेखेवजेननाय हाबाफारियावनो बाहागो लाफैबावदोंमोन उदालगुरि जिल्ला एबसुनि गासै दैदेनगिरिफोरजों लोगोसे जर'खायै बाहागो लायो भेरगाव स्पर्ट्स एसोसिएशननि लोगो आफादगिरि लखिराम बर'आ। मोनफ्रोमबो जोंनि नैबे ओनसोलाव थानाय ससियेल अर्गानाइजेशनफोरा हेफाजाब होबाय थादों आरो बै गेलेनायफोरखौ जोङो गोजौ लेभेलाव लाबोनो थाखाय जोंनि मा होनांगौ निउस मिडिया पर्टेल बिथांमोनाबो जे हेफाजाब होदों बिथांमोनखौबो आं साबायखर होदों। फैबाय थानाय समाव जों बयनिबो नाजानायाव जोंनि नैबे ओनसोलाव मोजां प्लेयार जोङो इन्टारनेशनेल नेशनेल लेभेल बानायनो हागोन जोंहा बिनि मिजिं दङ। गेलेगिरिफोरनिसिम सारनिफ्राय मा साजेसन दङ जिहेथु गेलेनायनिफ्रायनो गोबां जिउ राहा दानो हानाय जादों। गेलेगिरिफोरनिफ्राय जोङो बेखौनो बुंनो सानो जाय बिथांमोना मोजां मोनसे दिनै गेलेबाय थादों बिथांमोना जाहाथे मोजाङै प्रफेसनेलि गावखौ त्याग खालामनायजों लोगोसे गावनि न'खरनि नाम ओनसोलनि नाम हारिनि नाम नैबे रायजोनि नाम लाबोनो हायो बेखौ जों लुबैजादों आरो सोरबाफोर जुदि गेलेनायाव असुबिदाजों मोगा मोगि जानांदोंबा बेखौ जोङो सरकारि भाबै हेफाजाब होगोन होननानै जोङो खोथा होनाय जादों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोलुर बादायलायनाय होबाय थानाय बायदियै देग्लाय 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय बेखौ दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे खाग्राबारि दखरा एबसुनि मददथिजों बे जनता गेजेर आरो गोजौ फरायसालिनि बे गेलेग्रा फोथाराव बेखौ दिनैनिफ्राय जागायबाय। दिनैनिफ्राय जागायनानै बियो 24 जुलाइसिम बियो जाहैगोन आरो 24 जुलाइआव जोंनि जोबथा फुटबल बादायलायनाय बियो माजबातआव जागोन। दा जोङो देग्लाय बे फुटबल बादायलायनायखौ मोनब्रै जनाव बेखौ होनो थाखाय थि खालामनाय जादों। नैबे खाग्राबारि दखरा एबसुआव मोनसे जन जागोन। दा बेयाव मोनबा गेलेगिरि हान्जाया बेवहाय बाहागो लागोन। दा नैथि जन हिसाबै कबिरालि दखरायाव बे जागोन आरो थामथि जन गायजामाथि दखरायाव आरो ब्रैथि एबा जोबथा फुटबल बादायलायनाया जागोन माजबात दखरा एबसुनि मददथिजों। दा उदालगुरि जिल्ला एबसुआ बोसोरफ्रोमबो बेबायदिनो 13 बोसोर बैसो सिंनि बे फुटबल बादायलायनायखौ होबोबाय थादों। दा बेयाव गेदेर मोनसे जिल्ला एबसुआ थांखि लानानै बेखौ होबोबाय थानाय हिसाबै देग्लाय 12 बोसोर सफैबाय। दा जिहेथु जों बयबो मिथिगौ सासे गथ'खौ गुबुन गुबुन इभेन्ट्सआव बा गेलेनायानो जा जियानो जा बेनो जोङो फाउन्डेसन हिसाबै जों बेखौ हमनानै लायो। दा बे उन्दै समनिफ्रायनो जों बिथांमोनखौ गुबुन गुबुन बिथिङाव रोंखा राखा खालामनो हायोबा बे गोजौ थाखोसिम थांनानै बियो इन्टारनेशनेल बा नेशनेल प्लेयार बेबायदि जाहैनो हानाय बेबायदि बिथांमोना आखा फाखा जाहैनो हायो। दा बिनि थांखिजोंनो उदालगुरि जिल्ला एबसुआ बे 13 बोसोर बैसो सिंनि फुटबल बादायलायनायखौ होबोबाय थानाय जादों। बेवहाय जोङो रायजो राजानि गोबां जों मददथि मोन्दों अनसायनाय मोन्दों आरो फैबाय थानाय समावबो बेबायदिनो जिल्ला एबसुआ मोजाङै बेबायदि फुटबल बादायलायनायखौ होलांनो हागोन बेखौ जों आसा खालामदों। बेबायदि जोङो फुटबल गेलेनायनि गेजेरजों जोङो बयबो मोनथियो गावनि जि रोंखा राखा गावनि जि टेलेन्ट बेखौ जोङो नुनो हायो। उन्दै समाव गोबां बेबायदिनो जों बे गेलेनाय बादायलायनायाव गोबां जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिथांमोनखौ जोङो बिथांमोननि जि टेलेन्ट बेखौ जोङो मोननो हादों। स्किल माखासे दङ गथ'फोरा आरो बिनि उनाव बिथांमोनखौ जुदि जों कचिंफोर मोजाङै होनो हायोबा जोंनि बे जोंनि हारिनिफ्राय बिथांमोनाबो मोजां साफा मोजां गेलेगिरि जाहैनो हागोन थानाय जादों। फैबाय थानाय समाव माबायदि हायो बे गेलेनाय जोबनायनि उनाव आरो जों बिथांमोनखौ मोजाङै कचिं होनो हायो नामा दा बिनि बेब'स्था खालामनो थाखाय जोंबो नाजाबाय थादों सिन्था खालामनाय जादों। फैबाय थानाय समाव निस्सय बेखौ जोङो जाफुंसार होनो हागोन बयनिबो मददथिजों जों बेखौ आसा खालामदों।
आरो दिनैनि बे फुटबल बादायलायनायाव बयबो हाग्राबारि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाया जोंखौ मदद होदों दा बिनि थाखाय आङो नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों बेवहाय बाहागो लानो हानाय जोंनि हांख्रायजानाय आलासि आरो गेलेगिरि बिथांमोन साफ्रोमबो खाग्राबारि ओनसोलनि गेलेनायखौ नायनो फैनाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम आङो साबायखरखौ बावदों आरो फैबाय थानाय समावबो जिल्ला एबसुखौ जाहाथे बयबो मददथि होलांगोन जों बेखौ आसा खालामनाय जादों। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर' थेरापि बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं बायाव दं आरो बे एसआइ निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।